Guys, welcome back my channel guys. आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय। दानिया फुजा हैनो थांनो नागिरदों आरो ना मन्दिराव। स' बिदिबा आंजों लोगोसे नायलांबाय थादो। रेडि जाबाय आरो ना मन्दिराव थांनो थाखाय। रेडि। थांसैलाय मन्दिराव एसे साहा आरि मेथाइ आरि लानानै थांसै। मन्दिराव माने पुर्निमा नालाय दिनै एसे फिसाला मोननायनिबो मानसिफोरनो मेथाइ आरि लांसै साहा लांहैसै आरो ना। दिनै हुम सावगोन आरो ना रायजोफोरा ज'नो। थ' बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो। स' आइबो आंबो बाबाबो थांसिगोन आरो ना। थ' बिदि सिनि सापात गाइखेर आरिबो लाबाय आरो ना मेथाइ पेकेट आरि मेथाइ पेकेट मिस्टि सिंग्रा पेकिं खालामनानै लाबाय मानसिफोरनो जाहोनो थाखाय मन्दिराव। सिखोन हाला बोरैबा नै आइया सिगां बाबाखौ लानानै हा गारि गैया फिरफिलि दे थाबायनो हाला आरो फिरफिलियाव गाखोनोसै थांनो थाखाय ओइ थांगोन ना आयु गोजौथार माथो नै मोनफैबायमोन आरोना बिसोरनो साहा फुदुंहोगासिनो आङो नै फुजाखौनो मोनफैयासै हुम सावखांबायमोन आरो नै ज'नो रानलायलायना होबाय आरोना साहाजों मेथाइखौ ज' जिरायलायनानै दंगासिनो दंमोन आरो नै ज'नो हिसाब निकास जाखां लोंखां खालामखांनानै न'नि फारसे फैबायमोन आरो मामिया सफैबाय दासो जोंनिया आयौ मेगन नायदों लालायबाय बेखौ मानो लाखो नों हो लेथ्रा ड्रेस खुवा मोना आखाइयाव दा नांजोबसिगोन बे ओमफ्राय ड्रेसा खुदो मामि हारसिं खुना लानो रोङा बि ड्रेसा खुदो मामि सुना मामि नै हाथाया इस फैबाय होननानै खोनासंदों बियो ओंखायनोथ' जि बेगाव नायगासिनो आगैया बेगाव नायगासिनो नोंखौ गाबनायखौ सानसानाय होयोना वाव so tasty नै मेथाइ मोनसे आग्लायदोंमोन आरोना बेखौ न'आव लानानै नानिनो जाहोफैबाय